आङो थाइखाजरा दालाइ एबसुनि आफादगिरि। दा जोंनि थाइखाजरा बरथिनालि बाजाराव आथिखाल सोलिनाय जि फुजा लक्ष्मी फुजा, दा बेखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बरथिनालि बाजारनि बाजार कमिटि आरो फुजा कमिटि, बे मोननै कमिटिनि दैदेनगिरि आरो लोगोसे सानैसो बे ओनसोलनि समाजनि मोजां मोनसे थासारिखौ हास्थायि, समाजनि बेरेखाखौल' जेब्लायबो सानग्रा सिन्था खालामग्रा, गोरलै राहाजों रां रुफा खामायनो गोसो जाग्रा बै बिथांमोना उइदाउट पारमिसन, पुलिस प्रशासननि उइदाउट पारमिसन बिथांमोना मेला होदों। जोङो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै, माहारि आफाद हिसाबै जोङो बाजार कमिटिजों फुजा बोथोरनि सिगांनो जोङो गांसे खावलायनाय आर'ज बिलाइ गथायनानै रायलायदोंमोन जे देग्लायनि बे बोसोराव जिहेतु कभिड-19 मोनसे थासारि, जे गभर्नमेन्टआ मोनसे एसअपि होदों, बे एसअपिनि प्रट'कलखौ मानिनांगोन। बेराफारसे दिनै पुलिस प्रशासन बा डिसिआ दिनै पारमिसन होआखै जे मेला खुंनो थाखाय। बेनिखायनो जों दुलाराय बर' फरायसा आफादा गासैखौबो सिन्था खालामनानै, समाजनि माहारिनि मोजांखौ सिन्था खालामनानै जोङो मेलाखौ बे खेबसे बन्द' खालामनो थाखाय जों खावलायदोंमोन। बाजार कमिटिया जेब्ला जों खावलायदों, बिथांमोना गनायथि होदोंमोन, बिथांमोना एक्सेप्ट खालामदोंमोन। नाथाय सम सफैनाय लोगो लोगो बिथांमोना उइदाउट पारमिसन आरो जेबो मोनसे सावरायफिननाय गैयालासेनो गावसिनि गोसो बायदि थिफुदला मोनसे गोसोखौ लानानै, दादागिरि मोनसे गोसोखौ लानानै बिथांमोना मेलाखौ खुंफैदों। बिनि उनाव जेब्ला जोंनि रुनिकाटा पुलिस थानानि जेनाखि असि सार, बिथांमोना थांनानै खेबनै बादा हैलायनाय जादों। बादा हैनायावबो बिथांमोना गावसिनि मोनसे दादागिरि बे आखुखौ देखायनानै बिथांमोना खुनु रावखौबो गियाखै, बन्द' खालामाखै। जेब्ला पुलिस प्रशासना थाङो, बिथांमोना बन्द' खालामो, बिनि उनाव फिन बिथांमोना जागायफिनो। दा नै दिनै बेलासिनि 3टासो समाव जे जोंनि थानानि मानगोनां असि सारा थांनानै बन्द' खालामहैदोंमोन। बन्द' खालामखांनायनि उनाव जेब्ला सारा फैबाय, पुलिसआ फैबाय, बिनि उनाव बै फुजानिफ्राय बै बाजार कमिटिनि दैदेनगिरि आरो जाय सानैसो ओनसोलनि दादागिरि, समाजनि गाज्रि खामानिखौ थुनज्लायग्रा, मदद होग्रा, गाज्रि खामानिखौल' मावनो गोसो जाग्रा आरो खुनु माहारि आफाद, समाजनि बेबायदि आफादफोरखौ रेसपेक्ट होयै बै दादागिरि बिथांमोना, पुलिसआ जेब्ला बै मेलानि गेलेग्रा बै माखासे आइजें आइलाखौ जेब्ला थिखोनानै लाबोबाय, बिनि उनाव जोंनि सासे थाइखाजरा दालाइ एबसुनि मावथि रां दोनथुमगिरि हरि बसुमतारी बिथांखौ बिथांनि दखानाव थांनानै एटाक खालामदों। बै फुजा जानो फैग्रा रायजो राजाखौ लानानै बिथांमोना, एबसुआनो दायनिगिरि, गासैनिबो दायनिगिरि होनना बिथांमोना थांनानै बिथांखौ जोदों, सौहैदों आरो दखानफोरखौ बेबायदि मोनसे टेबोलफोरखौ जोख्रुबनाय मानाय खालामदों। बिनि उनाव जोङो बांसिन दुलाराय बर' फरायसा आफाद, माहारि आफाद हिसाबै दुखु मोननाया बे जे बिथांमोना खुगाजों बाहायदों जे एबसु अफिसखौ सावनांगौ, एबसुखौ निख' बायदि होनांगौ आरो जोङो रावखौबो गिया, सोर एबसु बेलाय, बेफोरबायदि माखासे गोबां खोथा बिथांमोना बाहायनायखाय जों जोबोद दुखु मोनदों। दा बेनिखायनो जोङो बे मिडियानि गेजेरजों जोङो जोंनि बिटिआर सरकार, आसाम सरकारखौ जों खावलायगोन, पुलिस प्रशासनखौ खावलायगोन जे बिथांमोननि सायाव एक्सन लानांगौ आरो समाज फोसाबनायाव जोंनि ओनसोलनि साफ्रोमबो जोंजों बाहागो लानांगौ। आं बेखिनिखौ बुंबाय। दा जोङो बिथांमोननि सायाव दालाइसा आफाद हिसाबै जों दुलाराय बर' फरायसा आफादा जोङो जेरैखि जाया बिथांमोनखौ जों केस होगोन, FIR होगोन थानासिम। दा बेयो जोंहा थागथियारि जानानै दंखासै। आङो जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो आंजों दङ जिथि दुवार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि सन्जय कुमार ब्रह्म बिथां। दिनैहाय जे बेलासियाव
मोनसे थाइखाजरा ओनसोलनि जे बुरथिनालि बाजार, बे बाजाराव आथिखालाव सोलिबाय थानाय जे लक्ष्मी फुजा, बेखौ लोब्बा लाखिनानै जे मोनसे मेला खुंनाय, बेवहाय लाजिनांथाव आरो दुखुनांथाव मोनसे जाथाय जानानै थांदों। आं बिनि बागै दिनै नोंथांमोननि नैबे चेनेलनि गेजेरजों फोरमायनो लादों। दा लक्ष्मी फुजानि मुङै जे माने फुजानि नामाव पारमिसन दङब्लाबो मेलानि मुङाव पारमिसन प्रशासननिफ्राय होनाय जायाखै, मानोना एसअपिनि प्रट'कला बेखौ थिना। दा बेखायनो दिनैहाय माने माखासे बाजार कमिटि आरो फुजा कमिटि लोगो नांनानै बिथांमोनहा एसअपिखौ मानियाबालानो जे पारमिसन गैयाब्लाबो बिथांमोनहा माने मेला खुंदों आरो बे मेलाखौ प्रशासना नोजोर बोनानै बन्द खालामहैदों। खनसे नङा खननै बन्द खालामहैदों बिथांमोनहा फोरमायदों। आङो असिजोंबो रायलायदों। बन्द खालामसेयावबो बिथांमोनहा अख्रायै माने मेलाखौ होसोमबाय थादों आरो दिनैनि जे बेलासि 3टासोआव माने बिथांमोनहा आरोबाव बन्द खालामनो थांदों आरो माखासे खेला होनाय आगजुफोरखौ बिथांमोनहा बोखांनानै लाबोदों होननानै आंनो असिया फोरमायहरदों। आरो बिनि उनाव मोनसे फिनजाथाय जादों जे माने जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जोङो बे कार्यकलापखौ, बेफोरबायदि हाबाफारिखौ जोङो मोजां मोना हिसाबै जोंखौनो दुलाराय बर' फरायसा आफादखौनो इनफरमेसन हरदों पुलिसनो होननानै बिथांमोना सन्देह खालामदों आरो सन्देहनि गेजेरजोंनो बिथांमोना थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि जोंहा रांगिरि हरिचरन बसुमतारी बिथाङा बे थाइखाजरा बुरथिनालि बाजारावनो दखानबो होखायो टेलरिं। बिथाङा आथिखालाव इउनिफर्म सुनायनि जोबोद मुखुबाव दंमोन। दा बिथांखौ दखानाव थांनानै फुजा कमिटि, बाजार कमिटि आरो माखासे दुथां सेंग्राफ्रा बेयाव थांनानै माखासे समाज बेरेखा हाबा मावनो मोजां मोनग्रा मानसिफ्रा बेयाव जमा जानानै बिथांखौ एबसुनि वार्कारखाय एटाक खालामहैदों। बिथांनि माने टेबोल चेयार सौख्रांनायजों लोगोसे बिथांखौ माने बुहैदों। दा बेखौ जोङो लाजिनाय मोनदों जे माने एन्टि माने ससियेल एक्टिभिटिखौ मावनो मोनैनि थाखाय जोंनि बे माने बाजार कमिटि, मेला कमिटि बा रायजो राजा बेवहाय माने जि माने खेला होनाय, बिथांमोना बयबो बाहागो लानानै माने एबसुनि एगेन्स्टआव गाज्रि खोथा होनायनि बाथ्रा, एबसु अफिस सावनायनि बाथ्रा, बेफोरबायदि बुंबोनायखौ जोङो खोनानो मोन्दों आरो बेखौ खोनानानै जों लाजिनायबो मोन्दों आरो जोबोद जों दुखु मोनो आरो बेखौ जों सोंखारिनो लुबैयो। जोंनि समाजनि थागिदाया जोंहा धोरोमजोंनो, जोंनि सुबुं माहारिया सोदोमस्रि मोन्दों होनोबा धोरोमजोंनो। दा धोरोम सिबिनायनि मुङाव जे मोनसे समाजनि गाज्रि बिथिंखौ लांनायनि जे मोनसे कार्यकलाप, बेखौ होफानायाव जोंनि सिबियारिफ्राबो लाजिनांगौ दङ आरो बेखौ आं ओंखायनो खावलायनो सानो, जाय बिथांमोना सिबिनाय खुलुमनायनि थानखौ खालामदों, बै बिथांमोना जाहाथे समाज बेरेखा हाबानि जायगाखौ होफाया। जोंनि ओनसोला ओरैनोब्लाबो गोग्लैसोनाय ओनसोल, बेखायनो जोङो ओनसोलखौ बोखांनांगौ जायोबा जोङो बेफोरबायदि हाबाफारिनिफ्राय जोङो गोजानाव थानांगोन आरो जोङो जोंनि गथ' गथायखौ इयुनखौ जोङो मोजाङै लांनायावसो जोङो बयबो बाहागो लानांगोन। नाथाय गाज्रिनि थाखाय बयबो ज' जानायखौ आङो मोजां मोनाखै आरो आङो सोंखारिनो लुगैयो। दा फरायसा आफादनिफ्राय मा राहा? जोङो बेवहाय अर्गानाइजेसननि डिसिप्लिन आरो मान मर्यादानि खोथा थाबाय। बेखायनो जोङो बै जायफ्रा माने दुस्थ खालामदों, जायफ्रा माने जोंनि वार्कारखौ बुदों, बे बिथांमोनखौ जोङो एफआइआर होनो थाखाय थिरांथा लाबाय। आं थाइखाजरानि दालाइसानि वार्कार। आङो थिनालि बाजाराव टेलरिं दखान होयो। ओमफ्राय लक्ष्मी फुजा जादोंमोन थिनालियाव, बिनि नामावनो मेला दङमोन, तिरकि खेला, ओमफ्राय दावदै खेला, मा खेला दंमोन आरो बे बुस्थुखौ रुनिकाटा असिया थांनानै खेबनै थांदोंनो, आंथ' खबर गैया। थांनानै आङो बेस्थ'मोन, आंथ' खामानि मावगासिनो दंमोन। आंहाथ' दा इउनिफर्म सुनाय नालाय फुरा बेस्थ'खा। बेहायनो थांनानै आंखौ पुलिसनो एरनानै हरदों होननानै सन्देह खालायनानै पुलिसफ्रा बोखांनानै लाबोबाय। ओमफ्राय उनाव पुलिसफोर फैखांनायनि उनाव आंखौ जोहैबाय
बुहैबाय एरनानै हरदों नोङो एरनानै हरदों एबसुनि वार्कार जानानै जायगानिफ्रायनो एरनानै हरग्रा दंनो बेबायदि बुंनानै आंखौ एटाक खालायहैबाय आरो एटाक खालायनानै दन्दा प्रदीप बरगयारि प्रदीप ब्रह्म आफादगिरि माजों बुवा नोंखौलाय माजों बुवा सौबाय टेबोलाव सौबाय ओमफ्राय जोदों आरो टेबोलाव जोबाय ओमफ्राय आघातआथ' नैबेहाय नांदों बे टेबोला ओरै जुहुबोबायना जुहुनानै उदैयाव नांफैदों आरो ओमफ्राय खेमसियाबो जलदब गोलैलांबाय आं गस्ला गुदाम सुबाय थादोंमोन खेमसिया गोलैबाय नालाय आथिङाव एसे हाबदों आरो जुथा गाननायमोन नालाय मा खारनाव बुदों नोंखौलाय बिसोर आंखौ बिदिनो पुलिसफोर लिंहरनानै होदों एरनानै होदों होनबाय ओमफ्राय गेदारिं जाबाय आरो मानसि फुजानि कमिटिजोंबो फैबाय कमिटिनियानो जोदों आंखौ बेनि अनगायैबो सिगांनि समफोराव पार्सनेलि माबा मोनसे आंहाथ' रावजोंबो माबा गैया एगेन्स्टबो गैया नांलायाबो आं खमलायाबो बाजार कमिटिजों आं मोजाङै मोजां रायलायो खिन्थु नैबे फुजा लक्ष्मि फुजायाव दिनै मा दायनि थाखाय आंखौ बेबायदि खालायखो आसरितसो मोनदों आं साबा मा नाम बिनि नामा प्रदीप आफादगिरि प्रदीप ब्रह्म आफादगिरि प्रदीप ब्रह्म आफादगिरि बिनि गामिया ओमफ्राय मोनसेया जाहैबाय थुला ब्रह्म दुनाबारि बिहा ओमफ्राय सुक्रमनि बसुमतारी बिहा थाइखाजरा ओमफ्राय नयन नार्जारि बेबो थाइखाजरा ओमफ्राय सासेया उत्तम बसुमतारी फुबसालबारि बिहा बिसोर साबा इनाय रोखोमै बुलांबाय नों दा मा लुबैयो आंथ' न्याय नांगौ आंहा मान सनमाननिबो खोथा दं लासिं सिं पाब्लिक गेदारिं जानाय आरो दुखुबो मोनबाय आखायावबो नांदों आथिङावबो नांबाय अहेबावबो बै टिबोला नांफैबायना ओरै जोबाय नालाय सिगांजों आंथ' मोखांजों मोखां जाबायना बे सौबायबो नांबायबो जोबायबो न्याय नांगौ आरो आंनो बेजों लोगोसे अफिसावबो नागिरलांदों बिसोर अफिसबो दालाइ आफाद थाइखाजरा इउनिट दालाइ आफाद एबसु अफिस बेखौ सावनो होनदों आरो बिसोर एबसुनि मानसिखौ निख' होनोबो होनलांदों आरो बिसोर